रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, बृहस्पतिबारनि मोनायाव साहा काश्मीरनि सफरनि मानिपुरा ओनसोलाव मोनसे गुलि गावलायनायनि जाथायाव सानै सिनाय मोनै उदखारिफोरा थैदों। मावख'आरि सुलुंनि बायदिब्ला, बृहस्पतिबारनि मोनाबिलियाव जागायजेननाय मोनसे अपारेसनाव सानै उदखारिफोरा गावथारजादोंमोन आरो अपारेसना दासिमबो सोलिगासिनो दं। उदखारि बेरेखा अपारेसना रौनिया हान्जानि 22 राष्ट्रीय राइफल्स, स्पेशियेल अपारेशन इउनिट आरो सफर पुलिसजों जयै खालामजागासिनो दं। बुधबारखालि बांदीपुरा आरो ललाब हाग्रा ओनसोलाव गुबुन गुबुन गावलायनाय जाथायाव सानै पाकिस्तानी उदखारि बुथारजानायनि उनाव 24 घन्टायाव साहा काश्मीराव बियो थामथि उदखारि बेरेखा अपारेशन। नबेम्बरनि गिबि सप्तायाव काश्मीर हायेनाव मोनद' उदखारि बेरेखा अपारेशनफोरा जागायजेन्दोंमोन। बे अपारेशननि फिथाय महरै दासिम 7 उदखारिफोरखौ गावथारनाय जाबाय। अक्ट'बराव काश्मीराव उदखारिफोरनि हिंसायाव 7 नोगोरारिफोरा बुथारजादोंमोन। बे 7 बायजोआरि मावथिफोर, सासे रौनिया जवान आरो सासे डाक्टारमोन। गाग्लोबनायनि जाथायफोरा मोनसे 10 बोसोरनि बांसिन समनि उनाव जुथाइ हायुं आवथायाव जानाय गिबि आयेन आफाद बिसायख'थिनि उनाव जादोंमोन। बे बिसायख'थिखौ दफा 370 नि सिङाव जम्मु आरो काश्मीरनि जर'खा थामानखौ बोखारनायनि उनाव मोनसे गेदेर राजखान्थियारि सोलायनाय महरै नायनाय जायो। नैथियाव, मणिपुरनि थासारिया फिन खेबसेबाव दावराव-दावसि। मणिपुरनि जिरिबाम ओनसोलनिफ्राय हिंसानि गोदान जाथाय जानायनि खौरां मोन्नाय जादों। मोनसे मार गामियाव सन्देह गोनां मेइतेइ उदखारिफोरजों खालामजानाय गाग्लोबनायाव सासे आइजोआ जिउ खोमानो गोनां जायो। गं 10 न'फोरावबो अर सावनाय जादोंमोन। मणिपुरनि गोबां हारिसा आफादफोरनि मोनसे गाहाय आफाद, इन्डिजिनियास ट्राइबेल लिडार्स फराम (ITLF) शुक्रबाराव बे बाथ्राखौ बुंदों। ITLF जों फोसावजानाय मोनसे बिबुंथियाव बुंनाय जादों दि हाथियार गोनां मेइतेइ बाहिनी, अराम्बाइ थांगल आरो UNLF हानजाफोरा बृहस्पतिबारखालि मोनाबिलि 8:40 रिंगासोआव जिरिबामनि जैरों गामियाव गाग्लोबदोंमोन। गुलि गावलायनाया 1 घन्टासो सोलिबाय थादों। गाग्लोबनायनि समाव मोन 10 नि बांसिन न'फोराव अर खामदों। बेराफारसेथिं, सांकिम मुंनि सासे आइजोआ गावनि न'आव अर खामनायनि जाहोनाव खामनानै जिउ खोमानो गोनां जायो। बे समावनो कांगपकपि जिल्लायाव KCP-PWG मिलिटेन्ट हान्जानि मोनसे गिदिर हाथियार गोनां केडारजों बावैसो खांसुप फातजां गामियाव जब्द खालामनायनि सायाव दुखु फोरमायनानै ITLF आ बुंदों दि कुकी ओनसोलाव बिसोरनि हाबफैनाया कुकी सुबुंफोरनि गेजेराव दाङाबाजि आरो गिनाय सोमजिखांहोदों। ITLF आ मेइतेइ उदखारि हान्जाफोरनि बेरेखायै खामानि गैयै बिफावनि थाखाय BJP दैदेननाय मणिपुर सोरखार आरो मिरुखौबो गोख्रोङै सोंखारिदों आरो बुंदों दि कुकी ज' ओनसोलाव हाथियार गोनां मेइतेइ उदखारिफोरनि लांदां थांलाय फैलाया गोब्राब साननाय सोमजिहोदों। ITLF आ दैदेनगिरिफोरा बुंदों दि जोंनि हानि सिङाव बे सामलायनाया रौनिया खालामनायखौ मणिपुरनि गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंहआ मोनसे गिख्रंथाव आदब महरैल' नायनो हायो, जाय कुकी ज' सुबुंफोरनि हेंथायै खान्थियारि हिंसायाव गावनि बिफावनिफ्राय गोसो होनायखौ गोजानाव लायो। ITLF नि दैदेनगिरिफोरा बेखौबो बुंदोंमोन दि सोरखारा आराम्बाइ बायदि उदखारि हान्जाफोरखौ होबथानांगोन आरो मेइतेइ गोहोम गोनां ओनसोलफोरनि सिङाव मेइतेइ उदखारि बादाफोरखौ गोख्रोङै सामलायनांगोन। बियो बेखौबो सांग्रांथि होदोंमोन दि कुकी ज' हारिया बे बिथिङाव सिरि नायग्रा जानानै थाया, मानोना बिसोरनि हा आरो जिउआ खैफोदाव दं। थामथियाव, जम्मु आरो काश्मीर ओनसोलाव उदखारिफोरनि गाग्लोबनाया सोलिगासिनो दं। बावैसो सानफोराव गोबां उदखारि गाग्लोबनाय नुनो मोन्दों। बे समावनो किश्तवाड़आव उदखारिफोरा सानै गामियारि गार्डनि जवानफोरखौ बुथारदों। बेनि जाहोनाव जम्मु काश्मीराव जेंनाया बांदों। ओनसोलनि सुबुंफोरा शुक्रबाराव गोख्रों हेंथा दिन्थिफुंदोंमोन आरो सोरखारखौ उदखारिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानो दाबि खालामदों। सोमावसारगिरिफोरा सानै खहा जानांनायफोर, नजुर आहमेद आरो कुलदीप कुमारखौ मुंख्लं महरै बिबुंथि होनानै स्ल'गानबो होदों। सासे सोमावसारगिरिया बुंदों दि सानै मुंख्लंनि गोसोखांथियाव किश्तवाड़आव साखाफोरखौ बन्द खालामनाय जागोन। जों नखर मन्थ्रिखौल' दाबि खालामदों दि ओनसोलाव उदखारिफोरखौ फोजोबस्रांनांगौ, रैखाथि हान्जानो थोजासे हाथियार होनांगौ, जाहाथे बिसोरो उदखारिफोरनि बेरेखायै राहा लानो हायो। जों जिल्ला खुंथायखौ खावलायदों दि एसेबां गोबाव समसिम इनपुट थासेयावबो मानो जेबो राहा लानाय जायाखैमोन, जायनि जाहोनाव BDGफोरा मुंख्लं जानांदोंमोन। बेनिखायनो आं बुंनो
लुबैदों दि बेफोर इनपुटफोर थासेयावबो मानो बेबायदि जादों। बेयो खुंथायनि फेलें। बे समावनो भिडिजि बुथारनायनि उनाव राजौरी जिल्लानि नेसेरा ओनसोलाव भिडिजिफोराबो सांग्रां जानानै दं। रैखाथिनि बेलायाव भिडिजिफोरनि बिफावखौ नोजोर होनानै सासे भिडिजिआ बुंदों, बे हाथियारखौ आंनो आरो गुबुनफोरनो हादोरनि रैखाथिनि थाखाय होनाय जादों। जेब्लानो जोंनो जोंनि गोनांथि जायो, जों जायगायाव सौहैयो, पुलिसआबो सौहैयो आरो रौनियाफोराबो थायो। पुलिसआ जोंखौ लिंहरदोंमोन आरो गुबुन रैखाथि हान्जाफोराबो जोंखौ गोनांथि जानाय होनना लिंहरदोंमोन। भिडिजिआ जानो हाथाव उदखारि गाग्लोबनायफोरनि बेरेखायै गिबि सारिनि रैखाथि महरै खामानि मावो। ओनसोलनि रैखाथि आरो रैखाथिनि थाखाय भिडिजिफोरा 24 घन्टा सांग्रां। बे नोगोरारि हान्जाफोरा भारतारि रौनिया, पुलिस आरो पेरामिलिटारि फर्सफोरजों खाथियाव हाबा मावो। जों गासिबो हादोरनि थाखाय गावनि जिउखौ बावनो थियारि। नाथाय माखासे जायगाफोरनिफ्राय जोबोद दुखुनांथाव खौरां फैगासिनो दं। बिथाङा बुंबावो दि भिडिजिनि सोद्रोमाफोरा रैखाथि एजेन्सिनिफ्राय खान्थि बायदियै फोरोंथाय आरो लामा दिन्थियो। भारतनि गुवार सिमा रैखाथि दाथायाव भिडिजिफोरखौ मोनसे गोनांथार सम्पथि महरै थाखो होनाय जादों। ब्रैथियाव, दिवालीनि उनाव लारि-लारि दाइनथि सानाव दिल्लीयावबो शुक्रबारखालि उखुन्दैजों साग्लोबजानानै दं। बेनि अनगायैबो हादोरारि राजथावनियाव बारनि गुनआ जोबोद गाज्रि थाखोआव दं। मिरुआरि गुबुंले दबथायनाय बर्ड (CPCB) नि खारि बायदिब्ला दिल्लीयाव बार गुन फारियाव शुक्रबारनि फुंआव 8 रिंगासिम 383 रेबगान्थिनाय जादों। बेखौ जोबोद दुखु गोनां महरै राननाय जादों। CPCB नि बायदिब्ला खाथि-खालानि ओनसोलफोराव AQI खौ 349 सिम बाङाइ खालामनायनि जाहोनाव तिलक मार्गआव नुथाया आरोबाव गाज्रि जादोंमोन। बेवहाय अलीपुरआव 397, बबानायाव 440, द्वारका सेक्टर 8 आव 391, मुदखायाव 428, नस्बकराव 374, निउ मोतीबागआव 427, रहिनीआव 439, पान्जाबी बागआव 406 आरो आरके पुरमाव 406 रेबगान्थिनाय जादों। बेफोर गासैबो ओनसोलाव जोबोद गाज्रि बार गुननि थाखोखौ मुंख'नाय जादों। बेनि जाउनाव मोनसे गिथावना सावस्रि खैफोद जायो। बे समावनो सिबियारिफोरा दिल्लीनि कालिंदी कुन्ज ओनसोलनि यमुना घाटआव छठ फुजानि जोबथा सानाव सिबियो। शुक्रबारनि फुंनि 6:55 रिंगासोआव ड्र'न केमेरायाव सेबखांजानाय नुथाया कालिंदी कुन्जआव यमुना दैमायाव गोजावनाय बिस गोनां फेननि रोजा खोबनायखौ दिन्थियो। मानोना दैमायाव गुबुंले जानायनि थाखोआ जोबोद गोजौ। बिनि सिगां बृहस्पतिबारखालि छठ फुजानि थामथि सानाव सिबियारिफोरा कालिंदी कुन्जनि बिस गोनां फेनजों बुंफबनाय यमुना दैमानि दैयाव गसंदोंमोन आरो सानहाबनाय सानखौ बावदोंमोन। बेखौ नोजोर होनानै यमुना दैमानि रुगुङाव छठ फुजा खालामनो गनायथि बिनानै मोनसे पाब्लिक इन्टारेस्ट लिटिगेशन (PIL) दाखिल खालामनाय जादोंमोन। आर'जलाइया दिन्थिफुंनायाव होबथानायखौ फेरफाथिदोंमोन। बबेखानि, दिल्ली गोजौ बिजिरसालिया यमुना दैमायाव गोब्राब गुबुंले जानायनि बाथ्रा बुंनानै जेबो बिथोन होनो नेवसिगारदों। दिल्लीनि गाहाय बिजिरगिरिनि दैदेननाय मोनसे बेन्चआ गोख्रोङै बुंदोंमोन दि सुबुंफोरखौ दैमायाव सिबिनो गनायथि होनाय सावस्रिया जेंनाफोर सोमजिहोनो हागौ। बिथाङा बावैसो जालांनाय जाथायखौ मुंख'नानै बे बाथ्राखौ बुंदोंमोन, जेराव सासे सुबुङा गुबुंले दैयाव गोदोनानै बेराम जादोंमोन आरो बिथांखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।